आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मोनसे इम्पर्टेन्ट स्किमनि आङो आपडेट लानानै फैदों। नोंथाङा बेयाव बोरै एप्लाइ खालामनो, माबायदि इलिजिबिलिटि क्राइटेरिया थानांगोन आरो बे स्किमाव एप्लाइ खालामोबा माबायदि बेनिफिट्स मोनगोन, जों नैबे भिडिअ'आव A to Z सावरायगोन। नोंथाङा जाय बिथांमोना वार्कार इमप्लयमेन्ट, नोंथांमोना बेयाव इजियावनो एप्लाइ खालामनानै लानो हागोन। बे स्किमनि मुङानो जाहैबाय प्रधान मन्त्रि श्रम योगी मानधन योजना। दानिया नोंथाङा बे स्किमनि गासैबो डिटेल्सखौ मिथिनो थाखाय बबेयाव थांनांगोन, बे स्किमखौ नायनो थाखाय जों बेखौ नायग्रोनोसै गिबियावनो। दानिया नोंथाङा निजायै नोंथाङा बे डिटेल्सखौ नायनोब्लाथाय नोंथाङा गुगोलाव थांनानै my-scheme.gov.in बेखौ सार्च खालामनांगोन। नैबे नोंथाङा माइ स्किमाव थुबानो जाबाय। जों बे माइ स्किमाव थुबाय। माइ स्किमाव थुनानै नोंथाङा बेबायदि मोनसे पेज खेवगोन। नैबेयाव नुनो मोनदों नोंथाङा बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम। नोंथाङा नैबे सेन्ट्रेल स्किमाव थुबानो जाबाय। जों नैबे सेन्ट्रेल स्किमाव थुबाय। दानिया नोंथाङा पेजखौ एसे बोख्लायनांगोन बे पेजखौ। आरो नैबेयाव नुनो मोनदों मिनिस्ट्रि अफ लेबार एन्ड इमप्लयमेन्ट। नोंथाङा बेयाव बे स्किमाव थुबानो जाबाय। जोङो बेयाव थुबाय। बेयाव थुनानै नोंथाङा नैबे गिबि पेजावनो दं प्रधान मन्त्रि श्रम योगी मानधन योजना। दानिया जोङो बिथां नरेन्द्र मदि बिथाङा मा बुंदों बे स्किमनि सायाव, बिथाङानो बे स्किमनि गासैबो डिटेल्सखौ फोरमायना होखादों। जोङो मा बुंदों जोङो नायग्रोदोनि गिबियावनो, आरो बेखौ जोङो बोरै अनलाइन एप्लाइ खालामनो जों बेखौ उनाव नायगोन। बे भिडिअनि उनाव जोङो बेखौ नाय। आज प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजना यानी पीएम सिम आप सभी के लिए देश के लगभग 42 करोड़, यह आंकड़ा सुनकर के ही आपको ताज्जुब होगा, देश के 42 करोड़ श्रमिकों, कामगारों की सेवा में समर्पित है। प्रकार के तिलक हुए होंगे, बहुतों ने अपने रक्त से भी मां भारती का तिलक किया होगा, लेकिन ये योजना ऐसी है कि मेरे देश के 40-45 करोड़ श्रमिकों के पसीने का तिलक आज मैं मां भारती के भाल पर कर रहा हूं। देश भर के वो सभी कामगार साथी जो घरों में सेवक के रूप में काम कर रहे हैं, जो घरों से कचरा उठाने का काम करते हैं, कबाड़ से आजीविका कमाते हैं, कोई कपड़े धोने का काम करता है, कोई बर्तन मांजने का काम करता है, कोई खाना पकाने का काम करता है, कोई बच्चों को स्कूल ले जाने लाने का काम करता है, कोई लेदर का काम करता है, कोई खेत के अंदर मजदूरी का काम करता है, कोई सड़कों का निर्माण करता है, कोई सिक्योरिटी के अंदर काम में लगा हुआ है, कोई रेहड़ी ठेली चलाता है, कोई बुनकर है, कोई रिक्शा चलाता है, या कोई फिर चाय बेचता है। ऐसे अनेक कामों से जुड़े सभी कामगार साथियों को आज एक बहुत ही बड़ा अवसर है, बहुत ही बड़ी भेंट है। मैं उन सबको बहुत बहुत बधाई देता हूं। ये योजना ऐसी है कि मेरे मजदूर भाइयों बहनों, मेरे कामगार भाइयों बहनों, मेरे श्रमिक भाइयों बहनों, पसीना बहा करके जिंदगी जीने वाले मेरे भाइयों बहनों, ये आपको अपने बूढ़ापे का एक मजबूत संबल इससे मिलने वाला है। आपका इस योजना से आप ही आपके सहायक बन गए हैं, आप ही खुद आपका सहारा बन गए हैं, और मोदी सरकार सहायक के रूप में कंधे से कंधा मिला करके आपके साथ खड़ी है। जो लोग इस योजना का लाभ उठाएंगे, उन्हें 60 वर्ष की आयु के बाद 3,000 रुपये की नियमित मासिक पेंशन तय है। मतलब
साल भर में करीब करीब 40,000। उस उम्र में ये रकम बहुत बड़ी होती है। जब शरीर काम करना बंद कर देता है तब ये बहुत बड़ा सहारा बन जाती है। दानिया जोङो इसेबाबो बुजिखाबाय सोरबायदि मानसिया बे स्किमाव एप्लाइ खालामनो हागोन आरो माबायदि लाब मोननो हागोन। थेवबो जोङो बिनि बेसिक डिटेल्सखौ नायबावनोसै। नोंथाङा नायनोब्लाथाय नैबे प्रधान मन्त्रि श्रम योगी मानधनाव थुबानो जाबाय। जोङो दानिया बेयाव बोरै एप्लाइ खालामनो हायो आरो बेयाव माबायदि एलिजिबिलिटि थानांगोन जों बेखौ खेबसे नायबावनोसै। नोंथाङा नैबेयाव थुबानो जाबाय। जोङो बेयाव थुबाय स्किमाव। दानिया नैबेयाव डिटेल्सआव नैबेयाव लिरखादों प्रधान मन्त्रि श्रम योगी मानधन इज ए गभर्नमेन्ट स्किम मीन्स फर all age protection and social security of unorganized workers। नैबेयाव लिरना खादों गिबियावनो नोंथाङा एलिजिबिलिटि बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय फर आनअर्गेनाइज्ड वार्कार जानांगोन। नैबेयाव इन्ट्रि एज नैबेयाव 18 बोसोरनिफ्राय 40 बोसोरहालागै बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। नैबेयाव मान्थलि इनकामा बेयाव 15,000नि गाहायाव जानांगोन। नोंथाङा बेखिनि एलिजिबिलिटि थाबानो बेयाव एप्लाइ खालामनो हागोन आरो नोंथाङा बेयाव बेनिफिट्सखौ नोंथाङा मास मोनसेयाव 3,000 रां मोननो हागोन। नैबेयाव रोखायै लिरना दंखायो नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनानै। नैबेयाव एप्लाइ खालामनानै स्किमाव नोंथांनि बैसो हिसाबै नोंथाङा मान्थलि फैसा पे खालामनांगोन बेंकआव 55 आरो 200नि गेजेराव जागोन नोंथांनि बैसो हिसाबै फैसाया फैगोन। आरो नोंथाङा 60 बोसोर जायोबा नोंथाङा नैबे 3,000 बेखिनि फैसाखौ नोंथाङा मान्थलि मोनबाय थानो हागोन। नोंथांनि लाइफ सिकिउरिटिनि थाखाय बे फैसाखौ नोंथांनो गभर्नमेन्टआ होगोन। दानिया जोङो बेयाव एप्लाइ खालामनो डकुमेन्टखौ मा नांगोन जों बेयाव नायनोसै डकुमेन्टखौ। नैबेयाव डकुमेन्ट रिक्वायर्ड दंखायो जों बेयाव थुना होनांगोन। बेयाव थुबानो बेयाव नुगोन नोंथांनि बेयाव सिम्पोल आधार कार्ड नांगोन आरो बेयाव सेभिं बेंक एकाउन्ट नांगोन जनधन एकाउन्ट नाम्बार विथ IFC नांगोन। जनधन एकाउन्ट थानाय जानांगोन नोंथाङा आरो बेयाव IFCबो नांगोन आरो बेयाव इश्रम UN कार्ड नाम्बार इश्रम कार्ड नांगोन नोंथांनो। दानिया बिनि अनलाइन प्रसेसखौ बोरै जागोन बेखौ नायनोसै। नोंथाङा नैबे अनलाइन एप्लिकेसन प्रसेसआव थुबानो जाबाय। गिबियावनो दानिया नोंथाङा बेखौ अनलाइन खालामनो हागोन। नैबेयाव अनलाइन आरो नोंथाङा बेखौ CSC सेन्टाराव थांनाबो दखानफोराव थांनानै नोंथाङा जुदि मबाइलजों रोङाबा CSC सेन्टाराव थांनाबो बेखौ बानायनो हागोन। नोंथाङा नैबेयाव नायना लाबानो जाबाय बेयो अनलाइन जायो। दानिया नोंथाङा बेखौ स्किमखौ एप्लाइ खालामनोबाथाय जाय बिथांमोना बानायनो आंनो कमेन्ट खालामबानो जाबाय। नोंथाङा स्किमखौ बानायोब्ला आङो बेनि फुल एप्लाइ भिडिअ लानानै फैगोन। आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना इन्टारेस्टेडबा आंनो कमेन्ट खालामबानो जाबाय। आङो बेखौ फुल एप्लाइ भिडिअ बेनि लानानै फैगोन। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो शेयार खालामबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअ।